हाबा जानायनि नेरसोन आरोना सिन्दुरा मोनसे फिसायानो जा गिदिरानो जा सिन्दुरखौ फोननांगौ गासिबो फोन बिनि थाखायनो ओमफ्राय जायफोरा फोना इसोरो तारमाने बेलेग हौवा नागिरनाय थांमानाय थां मोनो आरो आं जुदि नोंनि खाफालाव सिन्दुर थायोबाथाय नोंनि गोसोआ एसेब्लाबो गिलिर जागोन आरो जि आं सासे हाबा जाखानाय हौवा हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय बुथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे सोंनायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअ गेजेरजों नायलांबानो जाबाय माने लोगोफोर दासान्दि माने ब्लग भिडिअ बिदिनोसै आरो माइ गायनाय फुनायानो जोंहा जोबथ'वाखै लोगोफोर ओमफ्राय दिनैबो थांनो ओंखारलायबाय आरो रेडि माबार नारा नाथा फिसाजो थास' आथिंखौ सायना लाबाय लोगोफोर ओमफ्राय दा फैनानै माजों संनाय जायो नायनोसै ओमफ्राय नै साथाबो लाबाय लोगोफोर साथायाबो माने नै बायबाय लोगोफोर दाखालिनि बारावनो बायजोबनानै ओमफ्राय बायलाबाखौनो लानोसै ओरैनानै माने मोजां गोदान साथाफोरखौ हाब्रु फोनांनो बायो नालाय लोगोफोर ओंखायनो माने बायलाखौनो लासाबबाय आं लोगोफोर ओमफ्राय लोगोसे ड्रेस पार्टिबो लाखाबाय थ'दो होमबा लोगोफोर थांहोलांनोसै आरो बिराद सान्दुं दिनै लोगोफोर ओइ साननैसोआ माने अखायानो गैया सान्दुङानो सान्दुं आरो गरमानो गरम लोगोफोर अब्लाबो माथो खालामनो उपाय गैया बोसोरसेनि जानायनि खोथ' बुथुमना लानांगोन नङा होमबा लोगोफोर उदै थाइसेनि बोसोरसेनि जानायनि ओमफ्राय थ'दो होमबा लोगोफोर हाखु दाखु फुङावनो लोगोफोर थास' आथिंखौ आं माबार खानानै ओमफ्राय नै सायलि सायबाय लोगोफोर नै जेने तेने फिसौजो नारा नाथा लिलि लाला आरो लोगोफोर नै ओमफ्राय बेखिनिखौ सायखांनो हाबाय ओमफ्राय नै दा दोंथामखौ सायबावनोसै माबार लोगोफोर बेनिफ्राय माने माइ गायना फैनानै बेसे दालि दुला जानो बेसे आलु जानो बाखांलायलांबाय ओंखायनो आं माबार न'आवनो थास' आथिङा दङ ओंखारनानै लोगोफोर ओंखायनो माने माबार खानानै आङो सायला लाबाय आरो ओमफ्राय दायो माने माइ गायखांनानैसो संफैनांसिगोन आरो लोगोफोर बाबा ओमफ्राय माइ गायखांनासो आथुर संफैनांसिगोन बोरायाबो माने दिनै न'आवनो थायानो लोगोफोर ओंखायनो माने सायखानानै गालांबाय आरो आङो ओमफ्राय दा फैनानै संफैगोन माजों संनाय जायो उनावहाय नुबाय थासिगोन आयै मोनदा खाफाल नामा दै गैया आयं आयै गोरान फु मोजां नांदो दासो बाला रानस्रावाव दे हेस' दै गैया लोगोफोरनो अना खानानो गथ' माखाया माबायदि फुदो बेसेरा आयै आइ बिखुमजो रांगावलाया जि रागा जाबायहाय नै आंखौ लोगोफोर दै गैया लोगोफोर बि रानस्रावस्राव साननैसोआव अखायानो गैया नालाय नुवाखै माबायदि गोरान सोमखोर गरबा आइसो मा मोजां मोनदो नोङो खोथिया फुनो मोजाङाथ' मोजां मोनदो आयो सोमखोर दिनै माने बिराद इन्टारेस्ट लोगोफोर मानो होनबाथाय दै गैयाना जनानै फुगासिनो इयावनो बेबायदिनो माने दसे जदब फुगासिनो आरो माने बिराद अलसिया गोजा नै आंना हाजिराफोरा अलसिया नङा 15 बिगा दा गायखांबाय आइ बिखुमजो रांगावलिया होख्लायखादो मालिका माखा अलसिया जों 6थायाव ओंखारबाय बिसोरो 8:30 गथ' गथाय दोननायजों जोंहा मिलायो फैदो सा लाबबाय समा जालायबाय जोंना सा लोंनायनि सनिया फैदो सा लाबग्रायानो खावथम जफैबायानो फैद' मा फिथा लाबलायखो दिनलाय एसर माइसो गोदान मिथाइ मोनजायोहाय माइ गायै बुवाबा बुलादै नोंसोरो फैदो माइब्रानि जालाय माथानि जालाय लादो आखायावनो लादो आखाइ सुवाखै सुदो सुजिननाय आखाइ सुलायदो मालाय मा होनदाया फैसा बाथा हो मानिखौ इउटुबारनिखौ ओमफ्राय आङो सब बाय रिलिज खालायबाय थागोन रिलिज दे आइ दे खोनादोंना लोगोफोर रिलिज बानायगोननो ओमफ्राय गेटआवबो बागायनायसिगोन दिनै लामाखौ लाफागोन साबस्क्राइब खालामनो लोगोफोर खनसे मा साबस्क्राइब सिक्रेट खालायनो होननांगौ सिक्रेट खालायना हरनांगौनो इउटुबार लोगोफोर खोनादों ना माबा इउटुबारनि फैसाखौ मोनबाथाय आइनो सुइजारखौ होनांगौनो इनिफ्राय रिलिज खालामबाय थागोन जाहैबाय
रोंनाय सार रोङि सार जि मोजां रायलायो जोंहा बिखुमजो रांगावलिया मिथिगौना नै लोगोफोर जि मोजां खोनाखायो रायलायनायखौ लों लोंसोमना लायामोन न हाया गुदुंखौ मेंस्रो फैलायबाय लोगोफोर ओमफ्राय माने बोरायबो गैया आरो गारि फाहामनो थांदों लोगोफोर ओंखायनो माने ओंखाम ओंख्रि संग्रा गैया हाखु दाखु फैनानै आङो नै दायो ओंखाम ओंख्रि संनो आखायाव लानोसै लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने नाबो बायनो हरफादोंमोन बिबनांखो बेनिफ्राय माने नाजों थास' आथिंजों मोजां संनोसै आं लोगोफोर आथुर आथुरसो जाबाय आरो खामानिफोरा माबार सुनानै लास्रबाय आङो नाखौ लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने थास' आथिंखौबो सुना लाखाबाय ओमफ्राय संहोलांबाय थानोसै सारायाबो ओरैबायसा दुंबाय लोगोफोर नै सारायाबो दुंबाय नै लोगोफोर माने फुङाव आङो इयाव दावदै भाजा एवलांदोंमोन आरो ओमफ्राय साराया इउरबायसा अबस्था आरो ना नायाबो जि धुनियाखा लोगोफोर बिदै स्रो दंलायो आरो एकदमबारे नै बिदै गोनांलाय बरियानो नाया बिदै गोनांमोन नालाय लोगोफोर पुरा माने गेसनि अबस्थाखौ नायदो आरो माबायसा जाजोबगोन नै बेरस्रावनानै एकदम बेरजोबदो लोगोफोर ना बिदै गोनाङा ओमफ्राय नै लोगोफोर एकदम जाब्बा जुब्बासो संथारबाय आं दिनैयो आलौआबो माने बांद्राय गेब्लेलायासै आरो जानला मोनलासो होनाय जाबाय ओमफ्राय दसे मोजां एवफ्रामना लानोसै ओमफ्राय दै होना हरनोसै बिराद इमारजेन्सि संबाय आं लोगोफोर हाखु दाखुनो मोनबाय लोगोफोर नै थास' आथिंजों नाजों बरिया मोनबाय आरो नै लोगोफोर ग्लब ग्लबनो बिराद टेस्टि नुखाबाय लोगोफोर मानो होनबाथाय आङो जारिबो होनो मोनासै दै दिनै लोगोफोर नङाबा गामाखालि बायदि माने बिराद जारि होनासो मोजां सङोमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै माने जारिखौनो खानो सोलाबदियाहाय आं लोगोफोर ओमफ्राय नैखिजाय माने ना खर'खौ बाथोन देनो दोनबाय आङो लोगोफोर ना खर'खौ सामब्राम गुफुर गरनै आलौ थाइनैसो होनानै बाथोन बानायनोसै आरो लोगोफोर देदब खालामनानै माबार जाला जालि ब्लड थास' आथिंजों थेब्रे जाखांना गय खानसे ज्रोम आरो लोगोफोर दसे थाबा डिउटियाव थांनांसिगोन ओमफ्राय लोगोफोर माबोरै जाखो आजिखालि ससियेल मिडियायाव बिराद दावरावसो खालि रसमाल' ना लोगोफोर रसमा ब्रह्म ओमफ्राय थारैनो रसमा ब्रह्मआ बबेयाव दंमारो दाथ' रावबो क्लियारिफिकेसन मोनाखै लोगोफोर ओमफ्राय बेयावनो आं दासो मोनसे भिडिअ नायदोंमोन आरो लोगोफोर मैयानिनो भिडिअमोन जा बिनानाव एन महिलारिनि भिडिअ आरो लोगोफोर बिदिनो लोगोफोर गायना लाखाबाथाय उनाव फुजाफिनो दा रसमाया गायना लाखादोंमोन नालाय एन महिलारिया फुलायबाय जा फुदावना होलायबाय खोथिया फुनाय बायदि फुबाय एन महिलारिया लोगोफोर ओमफ्राय सिगाङाव माने होनदोंमोन आरो सिन्दुर फथानि बाथ्रा दे लोगोफोर माने एन महिलारिया बुंनायाव बिथाङा माने अर जाहैदो आरो नांजाहैदोंमोन आरो रसमाया मा खारलायनांगौ गोसोआ थिगै थाबानो जायो ओरै होननानै मोनसे बाथ्रा बुंदोंमोन ना ओमफ्राय दा एन महिलारिया थानो हाथारैनो मोनसे भिडिअ लाबोबाय आरो रसमानि सोमोन्दै सिन्दुर फथानि सोमोन्दै लोगोफोर मा बुंबावनो आरोना लोगोफोर ओंखायनोथ' माने गायनानै लाखानाङा बाथ्रा खोन्थाफोरखौ माने उनाव फुजाफिनो आरो लोगोफोर ना ओमफ्राय बिनानाव महिलाया बिराद मोजांखौनो बुंदों आरो बाथ्राफोरखौ माने बेफोर राइट बाथ्राखौनो बुंदों आरो बिनानाव एन महिलारियाबो ओमफ्राय दायो गावबो बुंजाबाय जेला ओमफ्राय भिडिअखौ मोनसे लानानै फैनानै बुहुद खोथा बुंलांदों आरो लोगोसेयैनो माने बिराद दमबो होदो बिनानावा माने जेरावखि थाया मानो फैफिननांगौ जाहैबाय आरो ससियेल मिडियायाव बुहुद मानसियानो दा दावराव जागासिनो फंसेबाबो ओंखारनानै बा मानानै बा बिमा बिफानाव दं बा बबावबा हौवाजो दं बेफोरबायसा फंसे क्लियारिफिकेसन होनांसिगौमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय दा बुहुद मानसियानो गाज्रि बुंदों आरो रसमानि सायाव ओमफ्राय जियानो जादोला बिनानाव एन महिलारिनि भिडिअखौ इसे नायना लाबानो जाबाय जुदि नोंनि खाफालाव सिन्दुर थायोबाथाय नोंनि गोसोआ एसेब्लाबो गिलिर जागोन आरो जि आं सासे हाबा जाखानाय हौवानि न'खरनिफ्राय नोंखौ लांफिनोबा नोंबो जुदि बे माबायाव राजि दंबा नोङो दाबो फैफिन गथ'नि भबिसतखौ नायनानै नों फैफिन जुदि नोंनि हौवानि फेमिलियाव एसेबां गिदिर प्रब्लेम जादोंबा नोङो सासे गुबुन हौवाजों खारलायनो गोनां जादोंब्ला नोङो एसेबां लेथ्रा बदनामखौ लास्लायस्लाय स्कुलाव थांगोन दिनै बुंजागोन सासे बिमा गारजानाय गथ'आ बैनो होननानै मिनिगोन गथ'खौ
अननाय मोननो थाखाय बेसे हालाय हाफाय जागोन गथ'आ दा जों सोरखौ मा बुंनो हौवाया खदाय गैयाबो जानो हागौ नोंहा माबा मोनसे पार्सनेल प्रब्लेमबो थानो हागौ दिनै गथ'आ मेथाइखौ सोरनाव रसमा खारनायखौ हो माने आङो एख' बुंनो सानाखैमोन आरो रसमाया आंखौ बिनानाव होनदोंमोन नालाय रसमाया दा आं आब' होननांसिगोन बिथांखौ ओमफ्राय इमान गरम गरम बोथोर दिनैसो एसे थान्दा लोगोफोर दा इदिनो इफोरबायदि गरम गरम खबर फैगोन सानाखैमोन माने खारनायाथ' खारखाबाय थायो दिसुं सोरबा सोरबा खना खनलि खारखाबायानो थायो थेवबो जोंहा आब' रसमा बिब' गोदैखौ आं खारगोन सानथाराखैमोन आरो मानो होनोब्ला बै समाव बुहुद गेदेर गेदेर बाथ्रा बुंदोंमोन ससियेल मिडियायाव फैनानै ओमफ्राय बिबो सासे इउटुबार आंबो सासे इउटुबारावनो गोलैबाय बै समाव माने आङो बुंदोंमोन आरो नै नोंथांमोना नायनानै ला क्लिपखौ हाबा जानायनि नेरसोन आरोना सिन्दुरा मोनसे फिसायानो जा गिदिरानो जा सिन्दुरखौ फोननांगौ गासिबो फोन बिनि थाखायनो ओमफ्राय जाय जायफोरा फोना इसोरो तारमाने बेलेग हौवा नागिरनाय थां मोनो आरो आङो नुबायना लोगोफोर भिडिअखौ माने बे भिडिअआव बुंदोंमोन आङो हाबा जाखांनाय हिनजावफोरा हौवा थानानैबो गैयै बादि सिन्दुर फोनालासे टाउन सहर बेरायबाय थानायखौ नुनानै बे भिडिअखौ माने आङो एसे एन्टारटेनमेन्टनि थाखाय बुंदोंमोन आरो बे एन्टारटेनमेन्टआव बुंनाय बाथ्राखौनो आब' रसमाया आंनि क्लिपखौ लानानै माने गोबां बाथ्रा बुंदों आरो माने आङो बेजों जावलायनो सानाखैमोन गोबाङा साननो हागौ इउटुबारफोरालाय मा खालि जावलायनायल' होननानै खिन्थु बिदि नङा लोगोफोर आंबो जावलायनो सानाखैमोन आंनियाव माने ओरैबायदि कमेन्ट फैबाय दं लोगोफोर गोबाङानो माने कमेन्ट हरबाय दं आब' रसमाया खारबाय आब' रसमाया सोरजोंबा हौवा गोदान लानानै खारबायनो बिदिनो बायदि बायदि आरो एक्सेट्रा माने गोबां आरो आंबो ससियेल मिडियायाव नुगासिनो ओमफ्राय आं नंगौना नङा जादों आरो ओमफ्राय खिजानिबा बबेयावबा दंखन हैयोबो जानो हागौ ओरै भाबिदोंमोन आङो खिन्थु घटनाया नोंमारगो माने नोंमारगानो इयो थांमारदो खिन्थु न'आव जुदि थाहैनायमोनबाथ' बियो दायालागै एसेबां इउटुबार्सफोरानो होबाय दङ बेथ' मोनसेबाबो भिडिअ क्लिप होनानै बुंनो हागौमोन जे आं न'आवनो दं आंखौ बेबायदि दावराव बानायनो नाङा होननानै बियो भिडिअनि गेजेरजों फोरमायनो हागौमोन सासे इउटुबार हिसाबै जुदि नोंनि खाफालाव सिन्दुर थानायमोनब्ला रसमा नोंखौ गुबुन हौवाफोरा गुबुन सेंग्राफोरा नोंखौ हाबा लानो नोंखौ लांखारनानै थांनो नोंखौ गोसो थोनो एसेब्लाबो माने डाउट फिल खालामगौमोन नोंखौ माने एसेब्लाबो डाउट फिल जाखायो दै लोगोफोर मानो होनोब्ला सिन्दुर थानाय लोगो लोगोनो सासे हौवाया सासे हिनजावखौ मोखाङाव नायनोबो एसेबाबो माने उसुबिदा लाजिनाय फैयो दै एसे गिदिर बदनाम एसे लेथ्रा बदनामखौ लानानै दिनै नों ससियेल मिडियायाव माबोरै ओंखारगोन लासिं सिं बाथ्रा रसमा नों बुहुत गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन गोसोआ थिग थाबानो जायो सिन्दुर फुथाजों खोथा गैया होननानै नोङो बुंदोंमोन बिनि थाखाय आं नोंखौ दिनै बुजायदों सासे बिब'खौ दिनै आं सासे उन्दै जानो हागौ आङो दिनै दायनिगिरिया नोंसो आंनि मुथै नोङो सासे उन्दै खुदिया गथ'खौ दिनै नों गारनानै बबेबा जायगायावसो थांना थाहैनाय आं खोनादों बे खुदियानि मा दाय रसमा बे खुदियानि मा दाय बे खुदियाखौ नोंनो जोनोम होदों दिनै नों मानो आलाय सिलाय नोङो बेबायदि खालामथ'वामोन नों गुबुनखौसो बुजायोमोन गुबुनखौसो मिनियोमोन दिनै नों मानो बेबायदि जाखो आं हमनानैनो मोनासै प्रब्लेमा सोरनि न'खराव थाया रसमा गिदिरनिफ्राय लानानै फिसानिफ्राय लानानै न'खराव बुहुदटा प्रब्लेम थायो फानलु संख्रिनिफ्राय लानानै जानाय लोंनाय थाखा फैसा बुहुदटा प्रब्लेम थायो सोरनि न'खराव थाया धोनियानो जा हाजार धोनियानो जा बिनि न'खरावबो प्रब्लेमा थागोन दिनै नोङो बे लेथ्रा दायखौ लानानै नोंबोथ' लेथ्रा दायखौनो लाबाय दिनै नोङो सासे खुदिया सासे 9 बोसोरनि गथ'खौ दिनै आलाय सिलाय बालाबारियाव दैगारनानै गालांजानाय बायदि खालामबाय नोङो जुदि साननाय दंबा फैफिनगोन बे गथ'आ दिनै बिमानि अननाय मोननो थाखाय दिनै माबा मोनसे जामुं जानो थाखायबो दिनै हालाय हाफाय जानांगोन स्कुलाव थांगोन दिनै बुंजागोन सासे बिमा गारजानाय गथ'आ बैनो होननानै मिनिगोन गथ'खौ अननाय मोननो थाखाय बेसे हालाय हाफाय जागोन गथ'आ आं मिथिगौ बेखौ सोर गामि खाथि खाला बुहुदटा खारनाय दंथ' मालाय बिमाया थांबाय खारनानै गोदान संसार जाहैबाय हौवायाबो लाबगोन हिनजाव गोदान बे गथ'आसो आलाय सिलाय गथ'नि फिउचारखौ साननांगौ ना नों नोंनि गोसोनि साननाय हास्थायनायखौ साननांगौ दे नों नोंनि लुबैनायखौसो फुरा खालामहैदों माथो
बे गथ'आलाय मा जागोन उन्दाहा गाबगोन गथ'आ बिमानि अननाय मोननो थाखाय हांखुर जागोन नों बुजिदोंना दिनै गथ'आ मिथाइखौ सोरनाव बिगोन बिमानावसो बिगोन ओंखामखौ सोरनाव बिगोन आइ ओंखाम खुरना होलै होननानै बिमानावसो आद्रायगोन बिमानावसो गाबनेगोन फैसा थाखा नांगौ होननानै बिफाजों दिनै एसेब्लाबो माने बेलेग जायो बिफाया थांगोन गुबुनाव थाखा फैसा आरजिहैगोन न'खरखौ सलायगोन दिनै न'खरखौ दैदेननाय जेनेबा न'खरखौ सलायलांनायनि बिबाना सासे आइजो माहारिनावसो थायो बांसिन अब्ला नोङो बे न'खरखौ गारना थांनाय लोगो लोगोनो बे न'खराबो बहुतता आलाय सिलायथ' दिनै आलाय सिलाय जागोन बे न'खरा नोङो फैफिन रसमा दाबो एख' जायाखै भुला सोरनाव जाया दिनै गेदेरनिफ्राय लानानै उन्दैसिम बयनावबो भुला जायो दिनै नोङो सानसना मोनियाव हमस्लाबना मोनियाव गोसोआव बहुतता दुखु मोनोथ' नों दिनै दुखुखौ माने हमस्लाबना मोनियाव दिनै नोङो रावनोबो फोरमायना लानो हायियाव नोङो दिनै जेनेबा सासे हौवाजों खारफ्लांना थाहैनो हागौ अब्लाबो नोङो दाबो फैफिननानै न'आव फैनानै जेनेबा नोङो न'खरजों न'खर जगाजग खालामनानै नोङो रायलायनायनि गेजेरावबो जुदि हौवानि न'खरनिफ्राय नोंखौ लांफिनोबा नोंबो जुदि बे माबायाव राजि दंबा नोङो दाबो फैफिन गथ'नि भबिसतखौ नायनानै नों फैफिन गथ'आ आलाय सिलाय जागोन दे आं बुंखादों